खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 22 सेप्तेम्बर 2025 मायथाइ एबा 5 आसिन दान 1432 मायथाइ समबार। मेष राशि। मेष राशिनि गिबि आखरानो जादों ए, एल, इ, आइ आरो वाइ। दिनै नोंथांनि गियान आरो धैर्यजों जाफुंसार फिथाइ मोनगोन। नोंथांनि साख्रियाव जौगागोन। फालांगियाव सासे गोजाम लोगोनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जागोन। नखराव गोरोबलायनाया बांगोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव दिदोमथि फैगोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन आरो मुलाम्फाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि गिबि आखरानो जादों बि आरो इउ। दिनै हरखाब रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ आरो आद्रा थालांनाय रांखौ मोननो हागौ। साख्रियाव मासि जौगाहोनाय आरो मान मोन्नैबो फैगोन। नखराव रंजानायनि आबहावा थागोन। फालांगिरिफोरा मोनसे गिदिर अर्डार मोननो हागौ। सावस्रिया मोजां जागोन आरो गोसोआ खुसि थागोन। फरायसाफोरा गोदान खाबुफोरनि मुलाम्फा लागोन। दावबायनायनिफ्राय मोजां मिजिं दं। समाजाव नोंथांनि मुंदांखायाबो बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां निला गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि गिबि आखरानो जादों के आरो जि। दिनै मानसिफ्रा नोंथांनि साननायखौ बेसेन होगोन। खामानि थिलियाव नोंथांनि बिबानफोरा बांनो हागौ, नाथाय नोंथाङा बेफोरखौ मोजाङै सामलायगोन। फालांगियाव बाहागोदारिया मुलाम्फा लाबोगोन। नखरनि गेजेराव सोमोन्दोआ बांगोन आरो सोमोन्दोआव गोदै जागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो होगोन आरो जाफुंसारनायबो मोनगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। रांखान्थिनि थि सामलायनाया नोंथांखौ दिदोमथि होगोन। नोंथाङा गोजाम लोगोफोरखौबो लोगो हमनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों सनानि गोमो गाब। कर्क राशि। कर्क राशिनि गिबि आखरानो जादों डि आरो ओइच। दिनै नोंथांनि आत्मबिश्वासआ बांगोन आरो नोंथाङा गोदान बिथांखिफोराव खामानि मावनो खाबु मोनगोन। नोंथांनि साख्रियाव प्रम'शन जानायनि खाबु दं। नोंथाङा फालांगियाव सानस्लाबै मुलाम्फा मोनगोन। नखराव मोजां खौरां मोनगोन आरो गोजोन आबहावा थागोन। फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइनि थाखाय नाजागोन आरो जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां थागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथाङा सासे लोगोनिफ्राय गोनां हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर मुक्ता गाब। सिंह राशि। सिंह राशिनि गिबि आखरानो जादों एम आरो टि। दिनै नोंथांनि दैदेननाय रोंग'थि आरो साहसआ खामानियाव जाफुंसार जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मान आरो सिनायथि मोनगोन। न'आव रंजानायनि आबहावा जागोन। समाजाव नोंथांनि मान सन्मानआ बांगोन। फरायसाफोरा बादायारि आनजादफोराव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां थागोन। रांखान्थियारि थासारिफोरा जौगागोन आरो रां थिसननायनि गोदान खाबुफोर ओंखारगोन। नोंथाङा नखर आरो लोगोफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों जोंथि गोजा गाब। कन्या राशि। कन्या राशिनि गिबि आखरानो जादों पि। दिनै नोंसोर गावनि खस्थ'नि फिथाइखौ मोनगोन। नोंथाङा खामानियाव गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। फालांगियाव दिदोमथि आरो जौगानायबो जागोन। नखरनि आबहावाया गोजोननायजों बुंफबगोन। फरायसाफोरा फोथायथिजों फरायगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। नाथाय मेंनायनिफ्राय रैखा खालाम।
रांखान्थियारि मुलाम्फानि गोख्रों जाथावना दं। नोंथाङा सासे लोगोनिफ्राय मदद मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। तुला राशिनि गिबि आखरानो जादों आर। दिनै नोंथांनि नाजानाया जाफुंसार जागोन आरो थालांनाय खामानिफोरा जाफुंगोन। नोंथांनि साख्रियाव प्रम'शन जानायनि खाबु दं। फालांगियाव बाहागोदारिनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जागोन। नोंथांनि न'आव आरो नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। फरायसाफोरा बादायारि खामानिफोराव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। धोन सम्पथि बांगोन। माबा मोनसे मोजां खामानियाव नोंथांहा बिहोमा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि गिबि आखरानो जादों एन। दिनै नोंनि थिरांथाया मुलाम्फा गोनां जागोन। खामानियाव मोजां फिथाइ मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन आरो गोदान गोदान खाबुफोर मोनगोन। नखराव गोरोबलायनाय आरो गोजोन थागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। फरायसाफोरा गोदान बिथांखिफोराव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखावरि मुलाम्फा जानायनि जाथावना दं। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा फान्थाव गाब। धनु राशि। धनु राशिनि गिबि आखरानो जादों भि। दिनै नोंथांनि साहस आरो थुलुंगाजों मोनफ्रोमबो खामानिखौ मावफुंगोन। नोंथांनि साख्रियाव प्रम'शन जानायनि खाबु दं। फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा गोदान खाबुफोरनि मुलाम्फा लागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन आरो गोदान लोगोफोर मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोथां। मकर राशि। मकर राशिनि गिबि आखरानो जादों जे आरो जेड। दिनै आब्रुथि आरो धैर्यजों जाफुंसार जागोन। खामानि मावनायाव बैसोगोराफोरनिफ्राय अनसायनाय मोनगोन। फालांगियाव दिदोमथि थागोन आरो गोदान रां थिसननाया मुलाम्फा मोनगोन। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजाङै दिन्थिफुंगोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। दावबायनायनिफ्राय मुलाम्फा जानायनि खाबुबो दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों सनानि गोमो गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि गिबि आखरानो जादों एस। दिनै नोंथांनि गोदान सानस्रिफोरखौ सिनायथि मोनगोन। नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव जाफुंसार जानायनि खाबुफोर दं। फालांगियाव गोदान रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोरोबलायनाय आरो अनलायनाया बांगोन। फरायसाफोरा सोरजिलु नाजानायाव आखा-फाखा जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन आरो नोंथांनि समाजारि सिनायथिया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबा जादों सिलभार गाब। मीन राशि। मीन राशिनि गिबि आखरानो जादों सि। दिनै नोंथांनि बुजिनाया सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि साख्रियाव गोदान खाबु मोनगोन। गोजाम सोमोन्दोफोरा फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। फरायसाफोरा आरिमु आरो सोरजिथायाव आखा-फाखा जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि मुलाम्फा जागोन आरो इयुननि थाखाय गोख्रों बिथांखि लानाय जागोन। समाजाव नोंथांनि मान सन्मानाबो बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 16 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।